हेल' लाइभआव फैनो हागोन जायफोरा इन्टारेस्ट थानाय कानेक्ट खालामनो हागोन आरोना। दा साननैसोआ आङो बेबायदि भिडिअ आपल'ड खालामनाय जायाखै आरो खालामनोबो हाथ'वाखै आरोना। माने बेबायदि सम मोननाय जायाखै। थ' लाबोलायगोन भिडिअ जायफोरा इन्टारेस्ट थानाय नायनो हागोन आरोना। थ' बिदिनोसै। थ' लाइभआव दान्दिसे फैबाय आरो एसे टाइटेलाव आङो लिरनानै होदों। थ' बिनि सायावबो फंनैसो सावरायलांगोन आरोना। इन्टारेस्ट थानायफ्रा कानेक्ट खालामदो। हाय हेल' आङो फार्स्ट टाइम दिनै लाइभआव फैबाय। बयनिसिमबो आं खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। थ' गोसो गोरबोनि मोजां मोननाय खुलुमनायखौ नोंथांमोननिसिम आङो जासिहरग्रोनाय थाखाबाय आरोना। लाइभआव आङो बेबायदिनो सम सम फैनो सेस्था खालामगोन हायोब्ला। थ' समखौनो मोना। थ' बेनिखायनो आङो लाइभआव बेबायदि फैनायबो जाया। दा आङो सम मोनोब्ला बेबायदिनो लाइभआव फैनो सेस्था खालामगोन आरोना। थ' इन्टारेस्ट थानायफ्रा एसे कानेक्ट खालामनो हागोन। गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामाबाबो जागोन आरोना। थ' बिदिब्ला लाइभआव फैदो दान्दिसे आङो दसे दिनै सम होबाय। एसे माने नेटनिबो आंनाव प्रब्लेम जायो। थेवबो आङो दिनै बे लाइभ भिडिअखौ आङो लानानै फैनाय जाबाय आरोना। आंनियावहाय बांसिनै बेबायदिनो ब्लग भिडिअ फैयो चेनेलावहाय। इन्टारेस्ट थानायफ्रा नायनो हागोन। बायदिसिना बेबायदिनो आबाद बायदिसिना आरोना। थ' आङो बेबायदिनो एसे इन्टारेस्ट थानायलाय बेबायदि आबादफोराव थानानै मोजां मोनो। थ' बेबायदिनो आङो आबादफोरनि भिडिअसफोर लाबोयो आरोना। गोसो थानायफ्रा फल' खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन। आं बेखौहाय बुंखायो आरोना। थ' हाय लोगोफोर एसे कानेक्ट खालामदो लाइभआवहाय। बेबायदिनो आंनि लाइफ स्टाइल बायदिसिना बेबायदि भिडिअसफोराहाय बे चेनेलाव फैगोन आरोना। थ' हाय हेल' लोगोफोर नटिफिकेसन सहैदोंना सहैयाखै आङो मिथिलिया आरोना। थ' एसे कानेक्ट खालामदो। थ' गोलाव दिन जाबाय भिडिअ लाबोयैया। साननैसोनि उनावहाय आङो बेबायदिनो सेस्था खालामलायगोन आरोना भिडिअसफोर लाबोनो थाखाय। थ' नंगौ नैबे समावहाय जोङो दा साननैसोआ गोबांथार बेबायदिनो फेसबुकनिफ्राय लानानै इउटुबनिफ्राय लानानै ना जोङो खालि माने धोरोमनिल' बायदिसिना पस्टफोरखौ जोङो नुनो मोनगासिनो दं। एक्सुवेलि मा जालांखो मिथिनो मोनला आरोना। थ' आंहा बेबायदि जेबो माने नलेज बेबायदि गैया। थ' आङो बुंनो सानाखै। जायफोरा जि लिरो लिरग्राफ्रा लिरबायानो थाखागोन। मेडियानि जुग ना। थ' माथो बुंबावनो आरो। दा गोबांफोरा गोबां पस्ट खालामबाय थाखासिगोन। थ' माथो बुंबावनो आरो बेखौलाय। धोरोमनि सायाव लानानै बायदिसिना माबा माबि ना गोबांथार दा बुंनानै फोजोबनो हाला। लिरग्राफ्रा लिरबाय थासिगोन पस्ट खालामग्राफ्रा खालामबाय थासिगोन। जाय जि पस्ट खालामो खालामबाय थाथोंसै ना। थ' जोङो बे आरो बेबायदि माने एकदम थिय'लजियानबो नङा। जोङो बांद्राय बेबायदि इसोरनि बा जोङो धोरोमनि बिखय बेबायदि जों इमान बुंनोबो हाया आरो मिथिनोबो हाया आरोना। थ' एसे कानेक्ट खालामदो। आङो गोलाव दिन जालायबायमोन बेबायदिनो लाइभआव फैयैया। थ' आरो भिडिअसबो आङो लाबोथारनो हायाखै। बे साननैसोआव आङो सेस्था खालामगोन आरोना। थ' बिदिनोसै ब्लग भिडिअसफोर फैबाय थागोन। दा जोंनियाव गोबां टुलफोर एकदम ससियेल मिडिया दावराव ना। थ' माथो बुंबावनो आरो लोगोफोर बिदिनोसै आरो मोजां गाज्रि गेजेरावनो दङ ना। थ' धोरोमजों धोरोमबो दावहा जाथिजों जाथिबो दावराव ना बेबायदि आरो फैबायानो थासिगोन दुनियावहाय। दा माथो खालामबावनो।
हेलौ लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो जायफ्रा इन्टारेस्ट थानाय कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामाबाबो जागोन आरोना धोरोमनि सायाव आङो बेबायदि बुंनो सानाखै जास्ट ससियेल मिडियायाव जोङो नुनो मोनगासिनोखा गोबांथार पस्ट खालामगासिनो ना मानसिफोरा दा जाय जि गोसो जि खालामो पस्ट खालामो माबा खालामो खालामबाय था जाय जि बुङो बुंबाय था ना धोरोमा गावबा गाव बयहाबो गावबा गाव मोन्थाय धोरोमखौ लानानै आरो इमान ना जोङो बेबायदि बाथ्रा बुंज्लायबाय थायोब्लाबो बारा मोजां नङा आरोना लोगोफोर हाय हेलौ लाइभआव फैदो एसे कमेन्ट्स खालामहरदो जायफ्रा नायसनबाय भिडिअस लाबोनो आङो सम मोनथाराखै माने बे साननैसोआ एसे गगा मोननानै लोमजानानैबो दङ आङो एकदम माने भइसआनो साउन्डआ बोरैबा जागुलायदों उपाय गैया बोथोरा बेनो अखाबो नागारनो रोङा एबारावहाय ना माथो बुंनो आरो गरम जालाय थान्दा जालाय गरम जालाय थान्दा जालाय बेबायदिनोसै हाय हेलौ लोगोफोर लाइभआव एसे कानेक्ट खालामदो एसे कमेन्ट्सआव फैदो आरोना कमेन्ट्स खालामहरदो नोंथांमोननि एसे मतामतफोरखौबो शेयार खालामहरदो कमेन्ट्सआव फैदो एसे जायफ्रा नुसनबाय फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांदो आरोना फार्स्ट टाइम आङो लाइभआव फैबाय लोगोफोर लाइभआव आङो बेबायदि माने लाइभ स्ट्रिम आङो फैफेराखैमोन दिनैहाय फैबाय आरोना हेलौ कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नुसनबाय एसे कमेन्ट्स खालामहरदो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन आङो फार्स्ट टाइम दिनैसो बेबायदि लाइभआव फैनाय जादों आरोना लोगोफोर कहाँ से हो कहाँ से मतलब आसाम से हो भाई आसाम से हाय हेलौ कमेन्ट्स खालामहर एसे कमेन्ट्स एसे लाइभआव कानेक्ट खालामदो आङो एसे सावरायखाबाय आङो एसे माने टाइटेलाव लिरनानै होखादों आरोना धोरोमजों धोरोमबो बेबायदिनो जोङो माने नुबाय थानो मोनखादों ससियेल मिडियायाव आङो एसे बेखायनो नैबे आंनि टाइटेलावहाय लिरनानै होनाय जाबाय आरोना माथो बुंबावनो आरो दा बेखौहाय दा सोलिबायानो थासिगोन दिनैनिल' बाथ्रा नङा बेफोरो ना गोदोनिफ्रायनो जाबोगासिनो दङ आरो जाबायानो थागोन कमेन्ट्स खालामहरदो हाय हेलौ लोगोफोर कमेन्ट्स खालामहरदो कमेन्ट्स एसे लाइभआव कानेक्ट खालामदो आरोना आङो ब्लग भिडिअ लाबोगासिनो दङ साननैसोनि उनावनो बा दिनैफोरबो बेबायदिनो फैनो हागौ आरोना इन्टारेस्ट थानायफ्रा नायनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन आङो बिखेखे बेबायदिनो आबाद बायदिसिना बेबायदिनो एसे एनै भिडिअ लाबोयो आरोना मा खालामनानै थानो बिदिनोसै जिहेतु बेखार दा बिदिनो आङो बायदिसिना भिडिअफोर एसे ब्लग भिडिअफोर लानानै फैनाय जायो आरोना कमेन्ट्स खालामहरदो हाय हेलौ जोंनियाव दा ससियेल मिडियायाव ओरैबायदि माने टुलफा मा बुंनो दा बुंनानै जोङो फोजोबनो हालिया लिरग्राफ्रा लिरबाय थासिगोन लिरबाय थादो जाय जि लिरनो हागोन बयनिबो प्लेटफर्म बेयो ना ससियेल मिडियानि जुग जाबाय जितु मतामतखौ बयबो शेयार खालामज्लायनो हायो जायनि जि मतामत ना शेयार खालामनो हायो आरो जोङो बयबो मिथिनो मोनखायो नैबे जुगा AI नि जुग दिनैनि दिनाव आरो बेबायदि दिन गैलिया ना गोदोनि दिना थांबाय मोनसे समा थांबाय आरो दा नैबे समा सफैबाय बे AI नि जुगाव दिनैनि जुगाव आरो बे जाम्बा जाम्बिनि दिन गैलिया बे सोलायबाय सामफ्रोमबो जुगा एखेयैनो थाबाय थाया आरो माब्लाबाबो थानाय नङा बेयो सोलायलांबायानो थागोन ना
AI नि दिन फैबाय मा दिन सफैखो ना हाय हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो जायफ्रा इन्टारेस्ट थानाय कानेक्ट खालामनो हागोन गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामाबाबो जागोन आरोना दा जोंनियाव ससियेल मिडियायाव ओरैबायदि टुलपार थ' धोरोमखौ लानानै दावराव बिराद दावराव बिनि सायाव आंहा बुंनो गोसो गैया आरो आङो बुंनोबो सानाखै आरोना दा लिरग्राफ्रा लिरबायानो थाखासिगोन जाय जि लिरो लिरनो हागोन लिरबाय थायोब्लानो जाबाय ना जोंहा बेनि सायाव बुंनांगौ जेबो गैया बयहाबो मोन्थाय दं आरो बयहाबो अधिकार दं गणतन्त्रआव बयहाबो अधिकार दङ थ' जार जि धोरोम जाय जि लायो ना बादा बेवहाय रावबो होनो हाया हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो थ' जायफोरा इन्टारेस्ट थानाय कानेक्ट खालामनो हागोन गोसो गैयैफ्रा डाइरेक्ट स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय आरोना कमेन्ट्स खालामहरदो आङो बेबायदिनो गेजेर गेजेर सम मोनोब्ला थ' लाइभआव फैनो सेस्था खालामगोन थ' कानेक्ट खालामदो एसे लाइभआवहाय लोगोफोर हाय हेल' समाय नस्थ' खालामनो नाङा समाय नस्थ' खालामनो नाङा नोंथांमोना इन्टारेस्ट गैयैफ्रा डाइरेक्ट डिसकानेक्ट खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय समाय नस्थ' खालामनो नाङा बेसेन गोसा समखौ ओरैनो हगारनो नाङा दिनै जोंनियावहाय मोनफा मोनफा गासैबो फैजोबगोन धोरोमजों धोरोमबो दावहा फैगोन गासैबो फैगोन मोनफा मोनफा जोङो नुलांबाय थानो मोनगोन ना थ' माथो बुंबावनो आरो बे ससियेल मिडियानि जुगाव गोबाङा गोबां खोथा बुंसिगोन ना दा बेनि सायाव जोङो बाथ्रा बुंनानै लाब गैया जाय जि बुङो बुंबाय थानो हो ना हेल' लोगोफोर एसे लाइभ स्ट्रिम दिनै फार्स्ट टाइम आङो लाइभआव बेबायदि फैनाय जाबाय थ' नोंथांमोना एसे कानेक्ट खालामदो लाइभआवहाय जायफोरा गोसो थानाय आरो नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन आं रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन थ' कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर गोसो थानायफ्रा कानेक्ट खालामोब्लानो जाबाय आरो गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामाबाबो जागोन आरोना आं दिनैहाय दसे सम लाइभआव थानो होननानै नैबे भिडिअखौ आङो लानानै फैनाय जाबाय एसे कमेन्ट्स खालामनो हागोन नोंथांमोनाबो गोसो थानायफ्रा कानेक्ट खालामोब्लानो जाबाय हेल' लोगोफोर हाय हेल' लाइभआव दान्दिसे दिनै फार्स्ट टाइम लाइभआव फैबाय आरोना हाय हेल' एसे कमेन्ट्स खालामहरदो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स नोंथांमोना भिडिअखौ नुसनदोंब्ला फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालां आरोना फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांदो हाय हेल' जेन आंबो गोसोआव थुलुंगानाय मोनो गेजेर गेजेर बेबायदिनो समफोर मोनोब्ला लाइभ स्ट्रिमाव फैनो हानायफोरबायदि थ' कानेक्ट खालामदो एसे इन्टारेस्ट थानायफोराहाय गोसो गैयैफोरा नायाब्लाबो जागोन ओरैनो समाय नस्थ' खालामनानै लाब गैया हाय हेल' जोंनियाव ससियेल मिडिया ओरैबायदि गरम जागासिनो बे साननैसोआ ना फेसबुकआथ' आरो खेव जाखाला दा जोङो फेसबुक खेवोब्ला खालि जोङो धोरोमनि बिखयल'सो जोङो बायदिसिना माबा माबि लिरग्लुंनाय बायदिसिना रिल्सफोर जोङो धाम धुम जोङो भिडिअसफोर जोङो नुनो मोनगासिनो दङ खालि धोरोमनिल'सै ना माथो बुंबावनो आरो लोगोफोर कमेन्ट्स खालामहरदो हाय हेल' लाइभआव फैदो एसे बयबो बिजि जाजोब्बाय नामा फेसबुकआवहाय थ' लाइभआव फैदो जायफोरा इन्टारेस्ट थानाय
आं दिनै एसे नेट थानायखाय आरो समबो मोननायखाय नैबे लाइभ स्ट्रिमखौ आङो लानानै फैनाय जाबाय। जों आरो बांद्राय ना दावराव दावसि गावजों गाव जों नांलायबाय थानानै कन्ट्रभार्सि बायदिसिना माबा माबि खालामबाय थानानै आरो जेबो लाब गैथारला ना। जोङो एसे फेसबुकखौ साननैसो सिरि दोनथ'दो। नङाबा जोङो फेसबुक खुलिबानो दाखालि धोरोमनिल' बायदिसिना माबा माबि नुनो मोनगासिनो ना। आवगोलाव जोङो सिगांफोराव बेबायदि नुनो मोनाखैमोन। दा मा जाखो आजिखालि खालि पलिटिक्सआबो बे धोरोमनिल'सै आरो बे फेसबुकआबो बे धोरोम बायदिसिना माबा माबि ना बिराद बायदिसिना माबा माबि जालांबाय आजिखालि माथो बुंबावनो आरो। हेलौ लोगोफोर कानेक्ट खालामदो एसे लाइभआव। हाय हेलौ लाइभआव दान्दिसे फैदो, लाइभआव दान्दिसे जायफ्रा इन्टारेस्ट थानाय बे लाइभखौ कानेक्ट खालामदो एसे। गोसो गैयैफ्रा खालामाबाबो जागोन। फिसाब्लाबो नोंथांमोना कमेन्ट्स होनानै गालाङोब्लानो जाबाय। हेलौ लोगोफोर लाइभआव दान्दिसे मोजां गाज्रि दिनै आङो सावरायनो होननानै नैबे लाइभ भिडिअखौ आं लानानै फैनाय जाबाय। बिदिनोसै माथो खालामबावनो आरोना। जुगानो बिदिनोसै ससियेल मिडियानि जुग। बयबो गावबा गाव मतामतखौ शेयार खालामनो हानाय दिन फैबाय ना। बयबो बुंनो हानाय बेबायदि मोनसे दिनफोरा सफैबाय जोंनियाव। आवगोलनि दिनफोरखौ जोङो नायहरोब्ला सानफोरखौ नायहरोब्ला बेबायदि नङामोन ना। दिनैथ' माबा मोनसे फिसा मोनसे इसु जायोब्लानो ओरैबायदि दावराव जायोना ससियेल मिडियायावहाय बा मा बुंबावनो आरो। फिसा मोनसे बाथ्राबाबो ना दिनै मिडियायावहाय बेबायदि माने लासैनो गुवार जालाङो आरो। हेलौ लोगोफोर लाइभआव दान्दिसे हाय हेलौ कमेन्ट्स खालामहरदो। आं एसे रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ नुसनदोंब्ला फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांथार। आङो सेस्था खालामगोन कमेन्ट्स होनो। हाय हेलौ लाइभ स्ट्रिम एसे कमेन्ट्स खालामहरदो नोंथांमोना बबेनिफ्राय नुसनखो भिडिअखौहाय। आङो फार्स्ट टाइम दिनै बेबायदिनो लाइभ भिडिअआवहाय फैनाय जाबाय आरोना। एसे कमेन्ट्स होनानै गालांदो। हाय हेलौ लोगोफोर फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांनो हागोन आरोना। गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामखानाङा, डाइरेक्ट स्किप खालामनानै ओंखारलां आरो समाय नस्थ' खालामनो नाङा आरोना लोगोफोर। आङो बेखौहाय खावलायखायो समाय नस्थ' खालामनो नाङा। नोंथांमोना डाइरेक्ट स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन। आरो जायफोरा इस्सा थानाय लाइभआव कानेक्ट खालामदो आरो गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामाबाबो जागोन आरो। बिदिब्ला लोगोफोर कानेक्ट खालामदो एसे आरो भिडिअखौ नुसनदोंबा फिसाब्लाबो नोंथांमोना कमेन्ट्स होनानै गालांनो हागोन। कमेन्ट्स होनानै गालांनो हागोन। हाय हेलौ लोगोफोर आं एसे टाइटेलाव लिरनानै होदों धोरोमनि सायाव ना सावरायनो। बेबायदि नोंगौ जोङो ससियेल मिडिया दिनै फेसबुक खेवोब्लानो बे साननैसोआव खालि धोरोमनिल'। धोरोमा जोंहा बयहाबो मोनथाय गावबा गाव चइस ना गावबा गाव इस्सा जोङो दिनै धोरोमखौ लानो हायो। जबरदस्ति रावखौबो कनभार्ट खालामनो हाया। जबरदस्ति नङा बे माब्लाबाबो जबरदस्ति जानो हाया आरोना। इस्सा थानायफ्रा जेखौ मोजां मोनो बेखौनो लागोन।
आरो जोंहा रावखौबो बुंनो गोनां जेबो गैया। थ' हेल' कानेक्ट खालामदो हाय जायफ्रा इच्छा थानाय नैबे लाइभआव कानेक्ट खालामदो आरो गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामाबाबो जागोन। आङो बेबायदिनो सम मोनोब्ला लाइभ भिडिअ फैनो सेस्था खालामगोन। थ' नोंथांमोना एसे कानेक्ट खालाम, कमेन्ट्स खालाम, कानेक्ट खालामदो हाय हेल'। कानेक्ट खालामदो लोगोफोर, कानेक्ट खालामदो लाइभआवहाय दान्दिसे सावरायलांदिनि मोजां गाज्रि आरो नोंथांमोनाबो एसे कमेन्ट्स खालामहरोब्ला थ' मोजां जायो आरोना। थ' लाइभआव फैबाय एसे कमेन्ट्स खालामहर, नोंथांमोना कमेन्ट्सआव फैदो एसे। आङो सेस्था खालामगोन रिप्लाइ खालामनो हानायमानि। हाय हेल'। आं एसे माने गगा मोननानै एसे लोमजानानै दङ। आं दा साननैसोआ बेबायदि भिडिअ लाबोनो हायाखै। एक्सुवेलि आङो समबो मोनाखै दै आरो देहाया आंना मोजां नङा। थ' आङो भिडिअस लाबोगोन, रानिं होलांबाय थागोन आरोना। थ' हानायमानि आङो सेस्था खालामगोन लोगोफोर। थ' नोंथांमोना गोसोब्ला सापर्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयाब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायाब्लानो जाबाय। बेयो आंनि खावलायनाय आरोना। थ' इस्सा थानायफ्रा हागोन। हाय हेल' नायथारनांगौ बे नङा आरोना। हाय हेल' लोगोफोर एसे लाइभआव कानेक्ट खालामदो। ससियेल मिडियाखौ आरो मा बुंबावनो, बे साननैसोआ बिराद गावजों गावना थरखा थरखि माने दान्थे बिदान्थे आरोना। हेल' कमेन्ट्स खालामहरदो एसे लोगोफोर, एसे कमेन्ट्स खालामहरदो हाय हेल'। कमेन्ट्स खालामहरदो, कमेन्ट्स खालामहरदो, कमेन्ट्स खालामहरदो। लाइभआव फैबाय दसे दिनैहाय फार्स्ट टाइम आङो दिनै बेबायदि लाइभआव फैनाय जाबाय लोगोफोर। स' नोंथांमोनहा जायफ्रा इच्छा थानाय कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामाबाबो जागोन आरोना। थ' नोंथांमोना भिडिअखौ नुसनदोंब्ला फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांनो हागोन। हाय हेल' दिनै फार्स्ट टाइम लाइभ भिडिअ। थ' लोगोफोर एसे फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांदो आरोना। जेन फैबाय थानाय दिनफोराव बेबायदिनो भिडिअसफोर लाबोनो गोसोआव थुलुंगानाय फैयो। थ' लोगोफोर एसे गोलावानो जाबाय, गोलाव टाइम आङो जिरायबाय नै लाइभआवहाय। एसे फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांदो। इच्छा थानायफ्रा कानेक्ट खालामनो हागोन। हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर, कमेन्ट्स कमेन्ट्स कमेन्ट्स। हाय हेल' कमेन्ट्स खालामदो एसे। गोबां खोथा सावरायबोबाय, नै 30 मिनिट जानोसैयानो आरो। लोगोफोर एसे कमेन्ट्स होनानै गालांदो। कमेन्ट्स कमेन्ट्स कमेन्ट्स। जायफ्रा गोसो थानाय नायनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामाबाबो जागोन आरोना। लाइभआव दान्दिसे फैदिनै 30 मिनिट थांनोसै लाइभआहाय। आङो 60 मिनिट जायोबा बेबायदिनो भिडिअखौ फोजोबगोन आरोना। 60 मिनिट आङो थानो सानदोंमोन, हायोना हाया थ' एसे सेस्था खालामनि। थ' एसे कमेन्ट्स हरोब्लानो जाबाय नोंथांमोना। आङो दिनै फार्स्ट टाइम बेबायदिनो लाइभ भिडिअ लानानै फैनाय जाबाय। लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो हाय हेल'। बबेनिफ्राय नुसनखो, बबेनिफ्राय नोंथांमोना थ' एसे कमेन्ट्स खालामनानै गालांदो। इच्छा थानायफ्रा कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन आरोना। हेल' लोगोफोर कमेन्ट्स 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 कमेन्ट्स। कमेन्ट्स खालामदो लोगोफोर, कमेन्ट्स। हाय हेल' कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर, कमेन्ट्स।
हाय हेल' कमेन्ट्स आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन नोंथांमोना कमेन्ट्स होनानै गालांदो फिसाब्लाबो कमेन्ट्स होदो आरोना थ' कमेन्ट्सआव फैदो लोगोफोर कमेन्ट्सआव हाय हेल' कमेंट्स करो यार थोड़ा कमेंट्स करो मैं कोशिश करूंगा रिप्लाई करने के लिए हेलो हाय कमेंट्स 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 हाय हेलो कमेंट्स करो गोलाव सम आङो जिरायबाय लाइभ भिडिअआवहाय थ' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो जायफोरा गोसो दिनैनि लाइभआव कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा खालामाबाबो जागोन आरोना कमेन्ट्स खालामदो कमेन्ट्स खालामनो हागोन नोंथांमोना मतामतखौहाय थ' मा बुंनो सानो नोंथांमोना जोंनियावहाय दा धोरोमनि बेलायाव दिनै जोङो नुनो मोनदोंना बेबायदि माने एसे दान्थे बिदान्थे जोङो सोलिबाय थानायखौ दिनै फेसबुक खेवोबानो ससियेल मिडिया खेवोब्लानो जोङो नुनो मोनगासिनो दंना एक्सुवेलि मा जालांदों मिथिया दिनै पलिटिक्ससिम सहैबाय बा नायदो धोरोमखौ लानानै दिनै पलिटिक्स बेबायदि मा जाबावगोन आरो ना आरो बिनि उनाव मा जागोन जोङो नुलांबाय थानो मोनगोन लोगोफोर थ' जोङो नुलांबाय थानो मोनगोन नोंथांमोना कमेन्ट्स खालामहर एसे मा सानो धोरोमनि बेलायावहाय ना आंनि थाखायबा बेफोरबायदि ना स' मोजां नङा जोङो बेबायदि गावजों गावहाय ना दान्थे बिदान्थे आरो जोङो थरखा थरखि खालामज्लायबाय थानो जोंहा जेबो गोनांथि गैया बयहाबो मोन्थाय दं आरो बयहाबो अधिकार दङ थ' जाय जि धोरोम लायो फेसबुक ससियेल मिडिया दिनैनि दिनाव खेवोब्लानो माने जोङो खालि बे दावरावखौल'सो जोङो नुनो मोनगासिनो दं थ' लोगोफोर माथो बुंबावनो आरोना दुखुनांथाव दा नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामहरदो मा बुंनो सानो नोंथांमोना धोरोमनि सायावहाय जोंनियावहाय दा बेखौसो नुनो मोनगासिनो जोङो बड'लेण्ड बा बिटिसि आवहाय ना थ' दावराव आरो दावराव गोबाङा गोबां पस्ट खालामो गोबाङा गोबां लिरदों ना जाय जि लिरो लिरबाय थाथोंसै आरो जोंहा बेवहाय बुंनांगौ जेबो गैया ना हेल' लोगोफोर फैदो दान्दिसे लाइभ स्ट्रिमावहाय थ' आङो ब्लग भिडिअ बेबायदिनो लाबोगोन आरो आङो होलांबाय थागोन बेबायदिनो आंनि लाइफ स्टाइल भिडिअसफोरा फैगोन सम सम ना बिदिनोसै आरो आङो दा बारा गोलाव खालामबाय थानो सानासै खोमा ना थ' दिनै फार्स्ट टाइम हिसाबै आङो लाइभआव फैबाय नोंथांमोना एसे मतामतखौ कमेन्ट बक्सआव शेयार खालामहर दा जोंनियाव सोलिगासिनो दङ दान्थे बिदान्थे धोरोमखौ लानानै मा बुंनो सानो नोंथांमोना एसे कमेन्ट खालामहरदो मतामतफोरखौ एसे शेयार खालामदो आरो पलिटिक्ससिम मोनहैबाय दिनै धोरोमखौ लानानै ना थ' माथो बुंबावनो आरो हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो कमेन्ट्स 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 हाय हेल' दिनै गाबोन थासारिया जोंनियाव मोजां नङा ना थ' माथो बुंबावनो आरो बिदिनोसै दुखुनांथाव नङा होमबा जों आरो गावजों गावनो गासैबो बर'आनो ना थ' जोङो बेबायदि आरो बांद्राय ना दान्थे बिदान्थेजों जाज्लायबाय थाया थ' नङाब्ला बारासो जालांबाय थायोना थ' हेल' लोगोफोर लाइभआव फैदो दान्दिसे हाय हेल' एसे कमेन्ट्स खालामहरो जायफ्रा इन्टारेस्ट थानाय कानेक्ट खालामनो हागोन लाइभआव लाइभ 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 बबेनिफ्राय नुसनखो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो गोलाव खालामनो सानासै
आङो दिनैनि लाइभ भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोबो बेबायदि माने सानबाय आरोना। थ' गोलाव माने आङो जिरायबाय दसे सम। हेलौ लोगोफोर, नोंथांमोना कमेन्ट्स खालामोब्लासो आङो रिप्लाइ खालामनायसो सेस्था खालामो। आरो नोंथांमोना कमेन्ट्सबो होलाबा थ' आंबो मानोथो जिरायबाय थाबावनो ना। थ' फार्स्ट टाइम आङो लाइभ भिडिअ लानानै फैनाय जादों दिनैहाय। थ' इच्छा थानायफोरा बेबायदिनो ना। थ' एसे कमेन्ट्सफोरखौ होनानै गालांदो। आङो दसे सम जिरायनो सानदोंमोन। दा नोंथांमोना बेबायदि कमेन्ट्सफोरबो हरासै, थ' बेखायनो आङो आरो माथो जिरायनानै थाबाय थाबावनो ना। थ' कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर, नोंथांमोना नुसनदोंब्ला। आं फार्स्ट टाइम दिनै बेबायदिनो लाइभ भिडिअ लानानै फैनाय जाबाय। थ' कमेन्ट्स खालामहर लोगोफोर। हाय हेलौ, कमेन्ट्स खालामहरदो एसे। कमेन्ट्स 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 कमेन्ट्स। आङो हानायमानि दिनै एसे टाइम होनो सानदों आरोना। थ' आङो बेबायदिनो दोनथ'नोबो सानबाय दा, कानेक्टबो गैला जिहेथु। बेबायदि माने कमेन्ट्सफोरबो गैया जिहेतु ना। माथो आरो लाइभ स्ट्रिम सालायबाय थानो आरोना। थ' एसे लाइभआव फैदो लोगोफोर। आं सेस्था खालामगोन बेबायदिनो। नैबे एन्टिबायटिक दिनाव थरनै, ओमफ्राय नैबे मोनायावल' बे लोमजानायनिसो। थ' लोगोफोर फैदो एसे लाइभआवहाय। एक्सुवेलि आं माने लोमजागासिनो दं। मेडिसिन बिहरदोंमोन आङो। बे मेडिसिनखौ आं जागोन आरोना, नैबे गगा मोननायनि। आरो बेबायदिनो बेहाय एन्टिबायटिक दङ। बेनिफ्राय गुजुनाय दङ नै बेबायदि गगा मोनदों आङो। ओमफ्राय नैबेनि निसिप्लास माने खर' सानाय आरोना। माने भइसआ आंना एसे एकदम बोरैबा जानानै दं। ओरैबायदि माने खर' सानाय आरो गुजुनाय ना। थ' मा बुंनो आरो, बोथोरानो बेनो थान्दा गरम थान्दा गरम। दा आङो बेखिनि मेडिसिनखौ जानांगोन। बेहाय थरनै, बेहाय थरनै, बेहाय खैथा दं, गगा मोननाय दं नै मोनसे मोननै मोनथाम, बेहायबो थरथाम। थ' लोगोफोर, नोंथांमोननोबो आं एसे दिन्थिबाय नै। आरो बे खर' सानायनि आरोना। थ' बेखौबो नांगौ जायो, नङाबा सोलिया। मुलि नङाबा सोलिया ना। मुलिखौ जोंनो नांथारगौ। एसे आङो बेखौ दा दसे उनाव जानानै लादिनि आरोना। नोंथांमोननोबो आं एसे दिन्थिबाय नै। बिराद माने एकदम हरसेया लोमजागासिनो दं। मैयानिफ्राय साननै जाबाय आं मोजां लोमजादों माने, गुजुदोंबो। थ' लोगोफोर एसे कानेक्ट खालामदो। आङो फार्स्ट टाइम बेबायदिनो लाइभ भिडिअ लानानै फैनाय जाबाय। इन्टारेस्ट थानायफ्रा नोंथांमोना कानेक्ट खालामनो हागोन। आङो बारा दिनैहाय गोलाव खालामबाय थानो सानासै। थ' दोनथ'नो सानबाय आरोना। आङो बेबायदि माने कानेक्टबो गैया आरो देहायाबो आंहा एसे दुरबल, मोजां नङा। थ' बेखायनो आङो बांद्राय बेबायदि सावरायबाय थानो सानाखै आरोना। थ' आङो दोनथ'नो सानबाय। नोंथांमोना एसे कानेक्ट खालामदो, जायफोरा इस्सा थानाय आरोना। इस्सा गैयैफ्रा खालामाबाबो जागोन। बेबायदिनो लाइभ स्ट्रिमावहाय नोंथांमोना फैनो हागोन, जायफोरा गोसो ना। थ' आङो बारा गोलाव खालामला लोगोफोर। नोंथांमोना मतामतखौ एसे माने कमेन्ट बक्सआव खिन्थाहरोब्लानो जाबाय। जोंनियाव दा ससियेल मिडिया जोङो खेवनोनो हाया। आरो बेबायदिनो खेवोब्लाथाय खालि जोङो धोरोमनि बायदिसिना माबा माबि दान्थे बिदान्थे जों गोबांथार बेबायदि भिडिअसफोर नुनो मोनगासिनो दङ। थ' बे भिडिअसफोरनि सायाव आंहा बुंनांगौ जेबो गैया। थ' आङो बेबायदि माने गुबुननि बा सोरनिबा धोरोमफोरनि सायाव आंहा बाथ्रा बुंनो हानाय बेबायदि गोहोबो गैया। आरो आङो बुंनोबो सानाखै आरोना। थ' जियानो जाया मानो फैबाय थागोन, दिना थांबाय थागोन, जोङो नुलांबाय थानो मोनगोन मा दिन फैयोना। थ' जोङो बेखौहाय समा खिन्थागोन। थ' लोगोफोर जायफोरा इन्टारेस्ट थानाय एसे
मतामतखौ शेयार खालामहरदो। थ' बयहाबो मोन्थाय दङ, बयहाबो अधिकार दं, जाय जेखौ गोसोना जों बेखौनो धोरोमखौ सिबिनो हायो। थ' गणतन्त्रआवहाय बयहाबो मोन्थाय दङ आरो बयहाबो अधिकार दङ ना। थ' गोलाव खालामला रायजोखौ भिडिअ'आ बेसेखिनियानो। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनो। गोजोन्थों। बाय बाय।